26 जानुवारिया औ 26 जानुवारिया औ 1957 सन औ ग्रुप लिडारा सोरमोन ग्रुप लिडाराथ' जोंनिफ्राय ओरैनो स्टेटनि लिडारा रुद्र बरुवा ओमफ्राय जोंखौ गासै ट्राइबेलफोरनि जथ' नागा रुसाय खासि थांग्राफोरखौ लांनाय गासिबो बे जाहैबाय आरो रुद्र बरुवानि रिक्स जाहैबाय आरो बेयो पाब्लिसिटि डाइरेक्टर होमबा शिलंआवसोमोन नोंसिनि टिमनिफ्राय जोंनि टिमनिफ्राय आदा प्रसेन ब्रह्मआ लिडार जानानै थांदोंमोन आरो आচ্ছা बे मोसानायखौ सोर फोरोङामोन मोसानायखौ फोरोंनायाथ' गोदो ओरैनो मोसाजेनबाय बिनि उनावथ' कामिनि ब्रह्मआ नार्जारि औ कामिनि बे फोरोंफैबाय आरो बे फोरोंबा जों गैया उन्दै उन्दैसो ओमफ्राय जोंनि देरसिन जोंनि आदानिफ्रायबो खमलामोन आवदुदमोन सालस्रिमोन ओमफ्राय बै खोलाफारानि आबौ गुनुमथिमोन बिसोर आरो ओमफ्राय जों लागोनिफ्राय ओमफ्राय बै देब' होननायनि बिमानै हाबे बिदि आरो बेनिफ्राय बियो उनाव फोरोंनानै रोंखांजोबनायनि उनाव मानसिया एसे क्रिटिकेल जादों सोर कामिनिया बे बयबो सहाय होदों जगदीश प्रफेसारमोन ओमफ्राय बे मनरन्जन लाहारिमोन गासिबो मानसि गिदिर बे जोंथ' बे समाव मानसि गिदिरसो होनो बिसोरखौ ओमफ्राय बयबो मानसि गिदिरानो खस्थ' लायोमोन मदद होफैदों आरो औ बिदिजों जानाय नङा बिदिजों जानाय नङा बेफोरबायदि बे माइ गायनाय मोसाहैनाया बिसोर आगयनि मानसि जाहैबाय ओमफ्राय उननि जोंनि बेला बागुरुम्बा मोसाहैनाया जोंना मानसिफ्रा एसे बुरजामोन आरो दा 22 जनाव मानसिफ्रा नामानो गैलाय लांलासो होनदां दा मोसाग्राफ्रा सोर सोरमोन मोसाग्राफ्राथ' नों थाबाय जेनेबा 1 नम्बराव ओहो आं 1 नम्बराव थानाय नङा आं उन्दैथार दे बुंदो दे खमला औ बेनिफ्राय आवदुर बेनिफ्राय सालस्रि नार्जारि बेनिफ्राय माबा र' फकिला बेनिफ्राय सोमखे होननाय बेनिफ्राय दिख्लि होननाय बेनिफ्राय घनमति नार्जारि बै दिफु भातारमारिनि बिसोरनो आगय माबाया डिमापुर नोगोराव राजा दंमोन रिउ रिउआरि सिफुं दामनाय खाम दामनाय होननाया मेथाइया आगय बिसोरनो ओमफ्राय आं जाहैबाय नयस्रि ब्रह्म आं बेनिफ्राय निलु होननाय गोसोखांदेर होलांनांगौ जाबायहाय एफा बुरजा मानसि ना ओमफ्राय माबानि बै धावलिगुरिनि रुपबती होननाय ओमफ्राय माबा गुमै चक्रमनिनि फिसाजो हेमन्ति होननाय औ सासे माबा होनो सन्थलि होनो मैथागाव ओमफ्राय माबा थिंगिनि होननाय सासे दालाय मा ख्रेब ख्रेब फैदोंलाय ओमफ्रायथ' गोसोखांनांगौसो जाहैबाय आं जाबाय दे थ' 26 जानुवारियावथ' नोंसोर मोसादों औ 26 जानुवारियाव माने 26 जोंखौथ' माबायावनो लांखाबाय नालाय माबायावनो लाङो जोंखौ डिसेम्बरनि 12-13आवनो ओमफ्राय 12-13आवनो लांनानै जोंखौ माबा एडभार्टाइज होनाय थां माथां मटरजों बे ओरैनोथ' जोंना बर'ना तालिम होनाय होनो नालाय 57 गोसोखाङै दस्रा जायगायाव तालिम हैबाय थायो लांनानै बयखौबो लाङो आरो देखायहोयो आरो दिन्थिहोयो बिदिनो जाबाय खोमा ओमफ्राय बिदि जानानै उनाव बे 26 जानुवारिनि आगय जोंखौ आरो माबानिफ्राय लालकिलानिफ्राय इन्डियान गेटसिम मोसानानै प्रसेसन होहैयो 26 जानुवारियावबो सिगांनो 26 जानुवारि खालिनो जाहैबाय 26 जानुवारियाव बेखौ खालामबाय ओमफ्राय मोसानाया बे 26 जानुवारिनि अखानायै मोसाबासो नम्बर होबाय आरो जोंनि पार्लामेन्टआव
मोसाहोबाय आरो मोसाहोबावो औ आलदा औ बिदि आरो 26 जानुवारि खालिबो मोसाबाय औ आरो थारमाने 26 जानुवारि खालि ना नम्बर गैया दंना गैया जोंखौ मिथिया। बिदि होननायखौ औ। मिथिनाय नालाय आयंफोर औ बेनिफ्राय बिदि माबानानै उनाव ग्रोब बिदि प्राइज मोननाय इरि मोननाय बेफोरो उनावसो जाहैबाय ओमफ्राय माबा खालायो जोंखौ बिनि उनाव जों थांबाथ' डक्टर राजेन्द्र प्रसादबो दं नालाय बे बिसिनि थानाय प्रेसिडेन्ट राष्ट्रपति भवनखौ देखायहैबाय औ बिसोर देखायहैबाय नङा निमन्त्रण खालायो सारा माबाखौनो मोसाग्राफोरखौ क्वार्टाराव जाहोजोबो बागानफ्रानो 10-20 बिगा नालाय बिसिना ओमफ्राय जवाहरलाल नेहुरुनिखौबो बिदिनो जाहैजोब्बाय आरो बेवहाय बेबायदि ओमफ्राय बे समाव थैनायानो रावबो गैयामोन बे समाव थैनाया महात्मा गान्धील'मोन बेनि खबरखौबो नायहोदों आरो जोंखौ महात्मा गान्धीनि खबरखौबो नायहोदों बिदि आरो जवाहरलाल नेहुरुआथ' रायदावदोंमोनदां नोंसोरखौ रायदावनो माने जवाहरलाल नेहुरु कुइन एलिजाबेथ फैदोंमोन हेला बे बोसोराव औ बे बोसोराव ओमफ्राय बिसोर लामायाव प्रसेसन होनायावनो बिसोरो जिरायनानै थानानै नायनाय बेबायदि आरो बिसोरो कुइन एलिजाबेथ जवाहरलाल नेहुरु ओमफ्राय इन्दिरा गान्धीयाथ' केम्पआव जोंखौ ओंखाम जानायाव माबायदि जाहोदों जोंहा नंबाय मा सि गुफुर बलायलायखोसै एफा मोजां नंबाय सि गुफुर बजोबलायनानै इन्दिरा गान्धीया जाफाहैदों आरो माबायदि जाहोदों फरिखा लाबायगोन आरो जाहैबाय माबाबाय आरो इन्दिरा गान्धीया जाफाबावबाय नोंसोरजों जाफाबावबाय आरो जोंल' नङा जानो माने आजां गाजां जोंनि स्टेटनिफ्राय आजां गाजां जाथि जानानै थाङो बोजों बिहारनि बोजों गासिबो अनेक ट्राइबेल ना गिथाव बाथाव मानसि ओमफ्राय जाफाबाय आरो बेनिफ्राय गावसिनि माबायाव जोंखौ निमन्त्रण बिदि जानाय लोंनाय खालामबा माबाबाय जोङो बिसिनि बागाननि बे दै हाखर फुख्रि बायदि दोनजोबनायाव ओमफ्राय लायै लायै बेनिफ्राय राजिब गान्धीमोन सन्जय गान्धीमोनहा होनबा फरायगासिनो दं जोंखौ फटक साफायफैनानै ओमफ्राय थाजाबनानै परिसय होबाय आरो बिदि होननानै बेनिफ्राय उनाव प्राइज होबा न' सिङावसो होयो आरो गियो खोमा प्राइज होबा निजे जवाहरलाल नेहुरु दं थेवबाबो इन्दिरा गान्धीनि आखाइजों होदों आरो बेबायदि होदों सिलखौ आচ্ছা बे 26 जानुवारिनि उनाव नोंसोर बहाबा मोसाहैबावदों बे थांगासेयावनो बे थांगासेयाव जोङो मोसानायनि आगयसो बिदिनो बोजों रोगानानै मोसाहोदों जानायनि आगय आरो मोसाहोदों आरो बोजों गारिजों लांबाय मिलिटारि गारिजों लांबाय बिदिनो बोजों बेबायदिनो लांग्रोनानै मोसाहोजोबनाय बेखौ जों मानो रोगादों मिथिया ओमफ्राय फिसा मालायबा जादों खोमा प्रेक्टिस खालामहोदों टिकेटफोर फैसा लायो ओंखायनो बोजों जायगानि आरो जोंखौथ' बर'खौ माबा खोमायानो बनानै उन्दुजालायो मायो बिदि होननानै बुंग्रामोन नालाय बेफोरखौबो खिजानि देखायदों खोमा उनाव प्रसेसनावथ' बिफां दालायफ्रानो बायगुलायो बेबायदि नायनायफ्रा आरो जोंथ' बे समाव बिल्डिं होननाय नुफेरै मानसि गोजा कारेन्ट होननाय नुफेराखै आरो बिहारफ्रावबोथ' बिल्डिंखौनो नुलाङामोन बिहारनि मानसिफ्रा माबा हाखौ दानानै माइखं बायदिसो थायोमोन न'फ्रा जों बे जिनिसा मामोनसो होनलांबायोमोन ओजों आरो बिसिना न'आ बेनो मानसि थाग्रासो हाखौ दानानै बिदि थाग्रासो बेबायदि नुलांनाय आरो दानिया बे RPF लांनायखौ खोन्थादो आयं RPF लांनाया RPFफ्रा बे सालसिखौ नाराबारियाव मोनलांनाय बिसिनि ग्रुपआनो लांदों जोंखौ नबिनमोन बिसिनि ग्रुपआनो ओमफ्राय जोंखौथ' माने लांफैनायसो नालाय जों गावसोर साख्रि लानानैसो लांफैनाय जों मोजाङैनो मिथिया बिसोरखौ नामखौ आरो खिन्थु लांफैदों नंगौ
बेनिफ्राय लांफैनानै जोंखौ बे माबायाव मा होनो मालिगावआव दासो झालुवारि जादों गोदो मालिगावसोमोन बेवहाय जोंखौ 1 मास क्रिकेट गेलेनाय फोरोंहैबाय आरो ओमफ्राय 1 मास क्रिकेट गेलेनाय फोरोंनानै रोंनानै थांबाय थांनानै ग्रोब बे दिल्लीयाव मिलिटारिफोरनि जानाय लोंनाय जोंथ' बिदिखौ जाफानो हाया साल बिलाइयासो थोरसि फिसिना मालाय बिदियाव जाहोदोंमोन आरो जोंखौ बेनिफ्राय जोंखौ जानाय नुथारिखाय बेमाराव गोलैगोन होननानै सोंबाय आरो जोंखौ नोंसोरो जोंथ' सुखान रुटिबो जानो हाया गोरान बिसोरनाथ' बेनो आसल बेनिफ्राय नोंसोर संजानो हागोन नामा होननानै सोंनायाव हागोन होननानै खरस लाबोना होफैनानै संजाबाय आरो जों बिदिसिम जादों बेनिफ्राय जोंखौ बहाय लांनाय लिडारा गावसिनि बे RPFनि मा नाम मोनथाय महन्त जों महन्त सार होननानै मिथिगौ आरो सार होनोमोन जों महन्त बिदि आरो बेनिफ्राय बहाय लांनानैनो बे बेवहायनो RPFनि लांनायावनो जि जोंनि बे भातामारि गामिखौ लाजोबबाबो जानाय नंबावासो ओरै DC अफिस ओरै गासिबो लाजोबनांगोन जायगाया बिदि नुहुरामोन आङो गोजौआव गाखोहोजानानैबो बे भारत माता जानायाव भारत माता जाहोदों आरो बेवहायनो ओमफ्राय जों फट'खौनो जोङो गुरुफोर सानामोन गोदो भारत माता जानाया नोंसोरखौ आरो आंनो भारत माता जानाया आंनो बेनिफ्राय उन्दैसिनमोन नालाय आङो ओमफ्राय गिनायानो गाबगुलायनांदों आजां गाजां लोरबां मावनाय बायदि मोनो एखेबारे रायजोनि मेप गिदिरथार ओमफ्राय बे त्रिशुलाव हमथाबाय ओमफ्राय आखाइ आरि खालामबाय थाबाय ओमफ्राय भाषा रोङा मा रोङा माबा थाम्फै थामला नानानथा मोदोमाव एसे बोरैबा मोनबाबो समाव मोनाना ओमफ्राय बे माबायाव क्रिकेट गेलेनायाव फोरोंबाय नालाय बिश्राम होनबाल' फोनो समाव मोनो माला होनबावनो बेखौल' खोनासंनोसै आङो बिदिसिम जानांदों आरो बेनिफ्राय मोसानाया ओमफ्राय मोसानायाथ' जोङो मोसानाया बे गाहायाव बे माखासे थाग्राफ्रा मोसाबाय सिगाङाव आंहाथ' गोजौआवसो थाबाय गोजौआव थानांबाय बिस्रा मोसाबाय थाबाय आरो बिस्रा मोसाबाय बे RPFफोर हौवाफोर ओमफ्राय हिनजावफोर मोसाबाय आरो सिगाङाव इन्डिया मेपआवनो भारत माता जाहोबाय आरो 1959 ना मा जानांगौ जाखो नामाथाय बावबायहाय आयंफोरा फिल्म ससाइटिया लांफैलायबाय आरो जोंखौ फिल्म ससाइटिया लांफैनानै फार्स्ट जों लखनौआव थादों लखनौआव आदा माससो दोनबाय जोंखौ ओमफ्राय बिदिनो गावसिनि सिनेमा थिखांग्रा बागान फिथाइ बिबार बिला बागानाव गिदिंहोबाय जोंखौ बेफोरबायदि ओमफ्राय MLA हस्टेलाव दोनदों आरो जोङो बिल्डिंखौनो नुफेरा गाखोनो गिलायोमोन ओमफ्राय ओंखाम जाहोनोसै ओंखाम जानानै जाय फाराफारि एसे गाखोहैनानै उन्दुग्रोनो एसे गोलांथांबा आन्दायनानै मालायनि रुमावसो हाबसननोसै रोंलाना दाना खामखौनो सैनानै दोनग्रा जायासै बेबायदि बिदिसिम जादों बेनिफ्राय लखनौनिफ्राय उनाव ग्रोब आदा मासनि उनाव आरो पाटनायाव लांबाय जोंखौ पाटनायाव रबीन्द्र भवन गिदिरथार न' दङ बेवहाय दोनहैदों जोंखौ ओमफ्राय बे पाटनायाव रबीन्द्र भवनाव दोननानै पाटनायाव बावसिन दोनहैथारदों बोजों दैबायो ओमफ्राय गावस्रा जोंनि सुरखौ लायो आरो बिसोरो ओमफ्राय मोसाहोयो मायो बिदि खालामदों आरो बिनिफ्राय अक्ट'बरावथ' सनपुराव बिराद गिदिर मेला जायो मैदेर फानलायग्रा जोङो माइखौ जानो गायो बिस्रा माइखौ मुथा मुथा खानानै फानो जिगाबैनो मैदेरनि जाहोनाव नांथारगौ नालाय ओमफ्राय जोंखौ सनपुराव लांलायबाय आरो ओमफ्राय सनपुराव लांनानै जि गोबाव दोननानै बेनिफ्राय लाबोबाय आरो ओरैनो दिल्लीयाव नोंसोरजों हौवाफोर सोर सोर थांफायामोन
दिल्लीयाव टटेल हौवायाथ' बे प्रसेनजितल'सो सिफुं दामग्राफ्रानो सिफुं खाम दामग्राफ्रानोसै आरो ओमफ्राय जथा दामग्राया बे बास्राम मोननायनि बिफा आदा नगेनमोन बेखौथ' खोन्थाखांबाय दहाय ओमफ्राय माबा आदा जगेन ब्रह्म जगेन ब्रह्मखौ लिराखैमोन ना बिसोर आरो आदा जगेन ब्रह्म बिसोर आरो हौवाफोर थांनाया बोराय बोराय बिदि आरो दा चक्रमणि ब्रह्मआ थांथाराखै खेबसेबो चक्रमणि ब्रह्मआ बै माइ गायनाय मोसाबा बेनो गामिनि ग्रुप लिडार थांदों 52आव औ माबा 52 जाखो ना मा जाखो 52 53 बिदि जागोन बिदि आरो बे गुमै चक्रमणि मोनहा बे माइ गायनाय मोसानाय 52आव थांनायाव सालस्रिया दंमोन ना बिसोर आगयनिफ्रायनो दङ बे आंनिफ्राय थांजेनथारनायाथ' 52आनो बिसोर दंजोबो बानसनावनो सालस्रिया एसे दुरबलसिन दा खबर लाफिननांगोन थारमाने 52आव थांनाय फार्स्ट थांनायथ' बेखौबो लाफिननांसिगोन बिनि उनाव जोंनो जोबजासे जाबाय आरो माने ओरैबायदि गोदो मोसानाय होननायखौनो खोन्थानानै लानो बायोमोन मोसानायखौ बिराद मुगैयोना मुगैयोमोन जोंना बिराद मुगैयो ओमफ्राय सोर हाबा लानो सोर बिहामजो लांनो होनसै नालाय जों ओंखायनो क'क्राझाराव मानिबा आयजन खालायनानै मोसानो लाङोबा जों खारखुमानानै थाजोबोमोन बेबायदिमोन ओमफ्राय ओंखायनो गुवाहाटिफ्रावबा थाङो शिलंआवबा थाङो बे आदै रुना दं नालाय शिलंआव बेहा लांफैब्रबबाय थायो आरो बेबायदि खालामोमोन बेनिफ्राय जोङो आगयथाराव आरो आं उन्दैथारबाव होनबा दिल्लीयाव थांनायनि आगय बे गोदो माबायाव गसाइगाव रनसायधामाव सुनाम गयारि दंमोन बे माबायाव बासुगामिनि बासुगाव बेनिफ्राय बे सुनाम गयारिनि पार्टिजोंबो जोङो शिबसागराव थांदों तिताबराव आरो बिहु सन्मिलनाव ओमफ्राय बिहु सन्मिलनाव थांनानै गोबाव दोनहैदों आरो जोंखौ गोबाव जाथारदों बे एसामिसनि गामिफोरखौ जों बहायसो नुबोबाय होमबा नागाफोर दावराव नागा फाहारफ्रा खाथि नुहुरो नालाय बेखौ तिताबरा खाथि मिन्थिया हसिया गिलाबायथारबाय जोंहा बेबायदि बेनिफ्राय बेवहायबो एसे गोबाव थाहैदों आरो बिदिमा ओमफ्राय जोंनि आगयथ' बे कमलामोनहा कलकातायाव थांनानैबो खानाया जोंनाथ' बे आदानि फिसाजो कमलाया एखे आखब मोनलायनाय नालाय खानायखौ खाज्रायदों नामा होननानै खेवनानै नायलायलायनानै ओरै माने बोस्रोदलायनानै माबानानै नायलायलायनानै बेबायदि जादों आरो बिदि लांनायखौ एक्टर एक्ट्रिसफ्राबो बिराद थाल लायो बिसोर अंगि बंगि सुरफोरखौ माखासे लायोना बिसोरो ओमफ्राय नायबायनो नायना ओमफ्राय उनाव थैखांनानैसो बे खानाय गोलावनिफ्राय फैदों थैखांनानै सफैदों गोलाव गोलाव खानायमोन ओमफ्राय गुवाहाटियावबो बिदिनो जादों बे बिहु बैसागु फांसनाव लांबाय एसे गोबाव गोबाव दोनहैयो बेंगलनिफ्राय लाबोयोमोन नालाय गोदो बाङालिफोर बे गुवाहाटियावबो बेनिफ्राय आंखौथ' उन्दैसिन नालाय जोंहा बे मनमोहननिफ्राय खुरमा जायो नालाय बे दबाहायनि थरुन जे दंमोन बिनि बिब'आ बे बिष्णुराभानि हिनजाव गदाया ओमफ्राय बियो आंखौ उन्दैबाबो बिखुनजो सोमोन्दो जायो ओमफ्राय बेहा रंजानानै आंखौ आदानि फिसाजो नंनानै बामखांलाबायथारबाय बे बिष्णुराभाया बे समाव आरो माने थांनाया गोदो आजां गाजां थांदों थांनो मोनबाय बे आसामावबो आरो ओमफ्राय थांनायानो जाबाय आरो गुवाहाटियावथ' एसे माबा मोनसेबानो लांफैयो बर'फोर मोसानाया जोंनिल'मोन नालाय बिदि थांदों आरो शिलंआव फ्राय थाङोमोन आरो गुवाहाटि बे शिलंआथ' राजधानिया गुवाहाटियावथ' नङामोन नालाय दासो लाबोनाय बिदि थाङोमोन आरो